फैगौ सोलिफु डिसेम्बर दाननि 13, 14, 15 आरो 16, 2022 खालाराव जानो गोनां खुंगा 50थि बोसोरारि जथुमा लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंगा 45थि बोसोरारि जथुमा राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमानि हाबाफोरा सोलिफुगासिनो। रायदाव आफादनि मासिगिरि रमेन खेरकाटारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनफ्रोमबो दालाय आफादनि खामानिफ्रा फ्रायै 80% जाफुंजोब्बाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आरो आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल आरो बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी लोगोसे माखासे राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन होननानैबो फोरमायबावदों। बिथाङा सनितपुर जिल्लानि गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैना मदद होफैनायजों लोगोसे गेदेर सुबुंगौमा जाहोफैनो गासै रायजो राजाफोरखौ हांख्रायहरदों। गिबियावनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरारि जा सनाथि मायथाइ खुंफुंथाय बे खुंफुंथाय आफादनि जोंनि जा आरसि एबा बानजाय आफाद बेनिफ्राय बयनिसिमबो जों खुलुमनाय जासि हरग्रोबाय। जोंनि बे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लखेश्वर ब्रह्म गेजेर गोजौ फरायसालिनि बे गेवलां फोथाराव जा सनाथि मायथाइ फोरबो बे खुंनायनि जिथुनाखि प्रग्रेस रिपर्ट बुंनो थाङोब्ला 70-80 जौखोन्दो आवगायबाय, 20 जौखोन्दो दंबावो आरो दा जोंहा बेवहाय जामुंसालिनिफ्राय लानानै गेस्ट रेस्ट हाउस, पेन्डेल, बेनिफ्राय स्टेज, डेलिगेट हाउस, बेनिफ्राय एक्जिबिसन काम अपेन मार्केट बेफोर खामानिया आवगायबाय। लोगोसे गेटनि खामानियाबो 70 जौखोन्दो, लिरनाय खामानिया एसे दंबावो, बानायगासिनो दङ। गतिके जोंहा बेनि अनगायैबो जोंहा दं बेहाय जों मार्च पास खालामनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन भलन्टियार्सफोरनि। बिथांमोना बे दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ बहुद खस्थ' खालामनानै दिनै सप्तासेनि बारा जाबाय फोरोंगासिनो दं, आवगायदों। लोगोसे जोंहा बेवहाय बर' माहारिनि जा कृष्टि मोसाहोनो बेवहाय 50-70 ओरै लादों आरो बिथांमोनखौबो जोंहा जि गुरु फोरोंगिरि बर' बाजारनिफ्राय बिथाङा फैदों, आं नामखौ एसे बावना दं, बिथाङा खस्थ' खालामना फोरोंगासिनो दङ, बिबो आवगायगासिनो दङ। बेबायदिनो आरोबाव केन्डेल लाइटिंनि खामानियाबो जोंहा आवगायगासिनो दं। जोंनि देग्लायनि बे कनफारेन्सआव गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा फैगोन आरो लोगोसे बैखालिनो गेवलां मेलाव जोंहा बिटिआरनि सिएम एबा चिफ प्रमद बर' सार बिथाङा फैगोन आरो लोगोसे बिथांजों लोगोसे जोंहा डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार फैगोन आरो लोगोसे बेबायदिनो बिटिआरनि माखासे फैबावगोन बिथांमोना मावफुं सोद्रोमा फैबावगोन, एमएलएफोर एमसिएलफोर फैगोन। लोगोसे 15 तारिखआव जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो। बे खालि 15 तारिखनि हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां प्रसान्त बर' सार फैगोन आरो लोगोसे बिथांजों फैबावनो गोनाङा जाबाय जोंहा उरखावग्रा सार बिथाङा फैगोन, केबिनेट मिनिस्टार आसाम गभर्नमेन्ट। गतिके रायजो राजाखौ खावलायदों जोंनि बे जथुमायाव गोबां नांगौ बायदि आलासिफोरा फैगोन, रायजो राजा बयबो फैनानै जाहाथे आलासिफोरनि मोजां मेहेरगोनां ओंथि गोनां बिबुंथि जोंनि दासिम बर' माहारिनि जा जानो गोनां समस्या जेंना जेंसि सोलोंथाइनिफ्राय लानानै हा हु लोगोसे बिटिआरनि माखासे बेफोरखौ लानानै हयथ' जों गोबां मोजां खोथा बे खोनानो मोनगोनखौ सानदों। बेनिखायनो जोंनि बे बानजाय आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायदों सनितपुर जिल्लानि गासिबो रायजो राजा डेलिगेट बयबो जेन बेहाय जयै लैहोर फैनानै जोंनि देग्लायनि बे लखेश्वर ब्रह्म गेजेर गोजौ फरायसालियाव जानो गोनां सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 50थि बोसोरारि सनाथि फोरबो बेखौ जेन बयबो जाफुंसार होगोन जों बेखौनो खावलायबाय। औ बेहाय ओरैनो सानब्रैनि हाबाफारि सोलिगोन, 13, 14, 15, 16। 13आव जोंहा राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गावनिनो हाबाफारि दं आरो दख'रानिनो 13 तारिखआव बे दख'रानि डेलिगेट सेसन जाग्रोगोन। बिनिफ्राय 14निफ्राय डिस्ट्रिक्टनि हाबाफारि, 14निफ्राय जोंहा बेलासेयाव मुं थिसननाय डेलिगेटफोरनि मुं थिसननाय आरो 5-6 बाजिनिफ्राय मोनाबिलिनि डेलिगेट जागोन। बेनिफ्राय बे डेलिगेटआव सावरायनानै आद्रा थानाय माखासे खोथाखौ नेक्स्ट 15 अक्ट'आव फिन डेलिगेट जिरायफिनगोन।
गतिके बयबो जेन रायजो राजाफ्रा सनितपुरबासि बयबो फैयो आरो जों गोबां खस्थ' खालामनो नोंथांमोननि थाखाय सुजुग सुबिदा जेसेबां हानायमानिखौ नाजागासिनो दं जेन नोंथांमोना बे कनफारेन्सआव फैनानै सुबुं गमा खालामनानै जेन जोंखौ गोजोन होयो आरो जोंबो नोंथांमोनखौ सिबिनो मोनो जाफुंसार होयो बेखिनिखौनो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।